हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरबावनाय थाबाय दिनै आं नोंथांमोननि सेराव केक बनायगोन दा आङो केक बनायनो थाखाय नैयाव गाइखेर लादो बिनि उनाव मा होनो फान क्रिम बिस्कुट लादो बिनि उनाव सिनि लादो दा आङो बेफोरखौ गासैखौबो ग्रिन्डाराव आं गुन्दै खालामनानै लानोसै आंनि आखाया मैया गय खावनायाव बौदोंमोन बिनिखायनो बेन्डेज लागायनो गोनां जादों आखायाव बेयाव आङो बिस्किटखौ होबाय दा आङो गाइखेरखौबो होखानोसै आं कापसे होबाय गाइखेरखौ बिनि उनाव आङो सिनिखौबो आङो कापसेनि बाङाय खम होगोन मानो होनबा आं इमान गोदै जानो मोजां मोना दा आं इखिनिखौ गासैखौबो मिक्स खालामनानै लानोसै ग्रिन्डाराव नै आङो मिक्स खालामनानै लाबाय गुन्दै जाबाय बियो दा आं बेखौ मोनसे गामलायाव दिहुननानै लानोसै दा आं बेखौ मोजां खुलायनानै लागोन सामसजों बिस्कुटनि सिङाव क्रिम दोङोमोन बेयो गथा गथा जानानै दोङो सिनि बायदि मोजां गिलियाखै बेखौ आं सामसजों मोजां गिलिहोनानै लागोन बिनि उनाव आं बेकिं पाउडार होदो सामससे आं बेखौबो मोजाङै गलायनानै लागोन दा नै आंनिया जाबाय मोजां खुलिनानै लाबाय बेखौ आं दसे दोनथ'नोसै 10 मिनिटसो बिनि उनाव आङो नै आं बाथि लादो बाथि फिसा फिसा गंब्रै बेयाव आङो रिफाइन थावखौ बाङाय बाङाय फोननानै लागोन गासैबो बाथियाव दा आं रिफाइन थावखौ गासैबो बाथियाव बाङाय बाङाय लानानै ओरै ओरै फोनगोन आरो जिंफोरावबो ओमफ्राय गेजेरावबो गासैयावबो जाहाथे केकआ नांथाबनानै थाया बेखौ काबावबो बानायनो हायो जिखुनु गारो गिलास फिसायावबो बानायनो हागोन आङो बाथि फिसा फिसा थानायखाय बाथियावनो बनायनोसै दा आङो बेयाव आरो आटा गुन्दैखौ बाङाय बाङाय सारनानै होगोन दा आङो गासैबोआव आं दा बे क्रिम लगायना दोननायखौ बाङाय बाङाय होगोन आरो फोथिद्राय होआ मानो होनबा इयो उनाव मोननो समायाव माने मा होनो उथिबोयो आरो ओंखायनो फोथिद्राय होआ आङो माने मा होनो फुलिखांबोयो ओंखाय एसे खम होनांगौ हाफ हाफ फोथिद्राय नङा दा आं बेयाव काजु बादाम लादो बेलेगबो होनो हायो इयाव तुति फ्रुटिबो खिन्थु आंनियाव गैया लाबोनाय दा आङो काजु लाबोनाय दंखायोमोन बेनिखायनो आं काजुखौनो बाङाय बाङाय होबाय आरो गासैबो बाथियाव दा आङो गंसे साराय गिदिर लागोन बेयाव आङो दै गुदुं बाङाय होनानै फुदुंग्रोनानै लागोन बेनि उनाव आङो गेसनि सुलाखौ होनानै इयाव प्लेट गिदिर गंसे होनानै ओमफ्राय प्लेटखौ सायाव होनानै केकनि बाथिखौ सायाव होनानै आं दसे आधा घन्टासो खोबना लागोन धाकोनखौ दा आङो नैया आं आधा घन्टासो जाबाय आं माने सिगांनि भिडिअखौ खालामदियासोमोन मबाइला चार्ज गैयामोन स' आं दा उनाव दिन्थिनाय जाबाय नैया
40 मिनिटनि उनाव आंनि केकआ बेबायदि जाबाय जानो हानाय रेडि जाबाय बे केकखौ कुकारावबो बनाय जायो खिन्थु आंनिया बाथिया गिदिरखाय आं कुकाराव बनायाखै सारायाव बानायदों भाबदो दा आं दसे सुगानो होनानै जानोसै नैया दा केकआ सुगाबाय आं जिं जिं सुरिदो फिदिंनानै बेबायदि हानानै केकखौ आं बाथिनिफ्राय बोखानानै लानोसै बिनि उनाव आं केकखौ दसे थानानै जागोन नोंथांमोनाबो ट्राइ खालामनानै नाय आंनि बायदि आरो आंनि भिडिअआ माबायदि जादों कमेन्टआव खोन्थाहर आरो आंनि भिडिअखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम थेंक इउ